माबोरै बादि बेफोरखौहाय फार्मिं खालामो थ' गोबां खुलुमबाय रायजोफोर दिनै आं थाङो आंनि आबौखौ नायनो आङो दायो थांगासिनो दङ चिरां जिल्लायाव आंनि आइनि आफा आबौ ना थ' बेखौ आं नायनो थाङो दायो ओमफ्राय सोरनाव फैयो सोरनाव थांनो सानसेनिबा दिनैनो थांनानै दिनैनो फैफिनांगौ नालाय हाबनांगौआथ' बयनावबो हाबनांगौ हाबाबा गाज्रि मोनगोन माने फैनायानो जाया नालाय मामियाबो फैबाय थानो हाया थ' नायनोसै सोरनाव हाबनो हायो फार्स्टआनो ओरैहाय आदै देरहासारनाव थांग्रोनायसै ओमफ्राय आबौखौ नायनानै ओरैहाय हाबबोनोसै आबौमोननाव आमाइमोननाव फैयै फैयै जोङो बेंटल मोनफैबाय बेंटल हाथाय सिगांहाय जोङो गोरलै समावहाय जेब्ला फैयोमोन जोङो मामिजोंहाय आरोना जोंथ' बासावहाय फैयोमोन बांसिन थ' बेंटल थुक्राझार मोनबानो नै दादुनि न' मोनबाय जायोमोन आरो जोङो थ' थुक्राझारावहाय आं दङ आरो मामिनि न'खरनि मानसिफोर गोजा बेबायदिनो नों उथा होनबाय जों आयं बोलायखौ नायनो फैदों दा ना थ' दायो फैयै नै आदै मियावहाय जाबाय लोंबाय आदै मियाव जाखां लोंखां जोङो फैदों जाहैबाय नै चिरां डिस्ट्रिक्टआवहाय स्ट्रबेरि बागान ना नाम्बार 1 सालबारि थुक्राझार राजोंहाय नै वाव जायफोरनो फ्रेश स्ट्रबेरि नांगौ न'आवहायनो फैनानै लांफैनो हानाय नै ओरैबादि मोजांखा नै अर्गानिक बिबो खुनु केमिकेल गैया गोबां समावहाय जोङो दिनै गाबोन फ्रुट्सफोरखौबो जानोनो गिथावथाव जालायलांसै ना जेमन थाइजौनि सिजनफ्रावबो बुहुत थाइजौफ्रानो केमिकेल होनानै फोमोननाय मानाय बेफोरबादि थ' फ्रेश माने बेफोरबादि अर्गानिक मोनजानो थाखाय माने गोब्राब जासैना समावहाय थ' जायफोरनो नांगौ आरोना बेफोरबादि मानसिफ्रा नै फ्रेश जानो गोसोब्ला बिदि फैना जाफैनो हागोन मोजांनो नै गिदिरथार खानानै जानोसै आं नै ओरैबादि मोजां आरोना जानायसै आं वाव नोगोद गोथावखा थ' बौनिफ्राय बहुद जायगायावनो साप्लाय जायो होननानै खोनानो मोनदों बैमानिफ्राय एसे खोनानानै लानोसै महै माबोरै बादि साप्लाय जायो माबोरै बादि बेफोरखौहाय फार्मिं खालामो थ' गोबां मानसिफ्रानो सानो आरोना बेफोरबादि माने फ्रेश फ्रुट्सनो मा होनो बेफोरखौ माबोरै बादि गायो माबोरै बादि बेफोरनि फसलखौहाय खालामनाय जायो मिथिया नालाय थ' जोंनि बर' हारिफ्राबो बेफोरबादि माबाफ्रावहाय आवगायलांनो हागोन आरोना नै गोथां नुदों खिन्थु गोदै ना गोखै जानाय नालाय मा जात बेलाय गोदै सलिड बा बेयो नै मालिकजोंहाय एसे सोंनोसै आरो थ' बेफोरबादि फार्मिंखौ माबोरै बादि खालामो बेखौ फार्मिंआथ' सिगां हालेवग्रोदो खनब्रैसो सार्च खालामनानै बेनिफ्राय आंथ' अर्गानिकसो खालामनाय जादों नालाय आङो मेनलि गोबोर मेनुवार होबाय आरो माने मोसौनि मेनुवार होबाय आरो आङो बेनिफ्राय आं जिनाखि बानायनाय हासार ना बखासि होननानै बुङो जापानिस माबायावहाय वार्डनाव बेखौ होदों आरो आं बेवहाय बेखायनो माने फिथाइया गोदै जादों गोदै हासारखौबो ओमफ्राय मारै लाबोयो ना नङा हासारखौ आं निजे न'आवनो बानायो आरो फार्मेन्टेसन बानायो बेखायनो माने देग्लायनि माबाया स्ट्रबेरिया गोदै आरो गोदै ना बहुद थांबाबो गोदैथ' बहुतनो टेस्टिनो ओमफ्राय अर्गानिकआव गोदैसिन जायो ओमफ्राय केमिकेल बाहायोला एसे गोखैसिन जायो आरो ओंखायनो
मानसिफ्रा गोथांखौनो जायो गोथाङाबो गोदै होनना बुङो गोमोनखौ जायो गोमोनाबो गोदै होनना बुङो आरो आं गोमोन जादोंमोन बहुत गोथाव ओमफ्रायहाय बेफोरखौहाय साप्लाइ मा जोंनि बड'लेण्डआवल' साप्लाइ जायो ना आउटआवबो आउटआवबो थाङो आच्छा आउट अफ स्टेट थाङो आरो जेनेबा ओरै माबा मा होनो डिमापुरसिम थाङो आंनि माबाया ओमफ्राय ओरैहाय भुटानाव थाङो भुटान बेनिफ्राय ओरै माबायाव थांबाय आरो गुवाहाटि बरपेटा बेयाव दिनैसो लांदों आङो 50 केजि दिनै मैया आङो टटेल 90 केजि खानाय जादों सानसेयावनो बाबा सानसेयावनो 90 केजि खानो होमबाथ' माने बेनिफिटथ' दंथारो आरोना दङ केजियाव दाखालि एसे बारामोन ओमफ्राय नै बे रिसेन्टलि बे सानब्रै सानबासो जाबाय 400 होदों आरो 400 केजि मोनसे गुड एमाउन्ट आरो ना बेयो गुड एमाउन्ट माने सिगांहायला 600 सिमाव फानदोंमोन आं फार्स्टआव 600 बेनि उनाव 500 बेनिफ्राय दा माबाया फिथाइया एसे बारा ओंखारलांनायखाय माने 400 होबाय आरो आङो थ' दायो नोंथांमोननोहाय एसेनो बे स्ट्रबेरि बिफांखौ बागानखौ जाय गायदों बिथां अनारजों रायज्लायनानै सोंनानै नोंथांमोनजोंहाय एसेनो आं शेयार खालामबाय आरोना थ' बेसेबां माने माबादि ना जोंनि बर'फ्राबो आस्ते आस्ते बेबादिनो सोलोंलांनांगौसो आन्दायोना जोंना बर'फोरनाव बिरादनो प्रपार्टि थायो आरोना जायगा जमिफोर थायो खिन्थु गोग्लैसोनानै थानाय मा मावनांगौ बेफोरखौनो सही टाइमावहाय मा मावनांगौ बेखौनो मिथिनो रोङा आरोना कार्ड सोबायनानै दोनो थ' बेफोरबादि मावनानै बहुद थाखा फैसा इनकाम खालामनो हायो माने सासे सार्भिस मानसिया मा इनकाम खालामो बेबादिनो सेम बेफोरबादि मावनानैबो इनकाम खालामनो हायो आरोना